खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, BPFआ गोबां रांनि आंखालाव दं। सोरबाफोर दान होनोब्ला होनो हागोन बुंदों हाग्रामा महिलारीआ। सनिबारखालि क'क्राझारनि BPF मावख'आव BPFनि समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारीआ बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्ला कमिटि, आइजो आफाद, लाइमोन BPF कमिटि आरो बड'लेण्ड फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारीआ बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो बिबुंथि होयो दि BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ आबुं बांसिन अनजिमा मोनगोन। प्रमद बर'नि समगान्थिया 8 एप्रिल 2025आव जोबगोन आरो बिसायख'थिया एप्रिलाव जागोन। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि सोरखार दाखांनायनि उनाव सोलोंथाइ, आबाद आरो साख्रि गैयैनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोसो होनाय जागोन। मोनफ्रोमबो गौथुम बियाबा बैसोर सुबुंफोरनो बोसोराव 5,000 रां होगोन, जायफोरा 2,500 सान हाबा मावदों। BPFनि गाहाया बेखौबो बुंदोंमोन दि मोन 50 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो साफ्रोमनोबो 25 रां होनाय जागोन। नैथि खौराङाव दङ, हेफाजाब बिफान आरो नाबार्डआ क'क्राझाराव माल्टि पार्पज पेक्सखौ जौगाहोदों। गामियारि जौगाथाय आरो आबाद दावगानायखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव नाजानायाव हेफाजाब बिफानआ नाबार्डनि हेफाजाबाव क'क्राझार जिल्लायाव गोदान माल्टि पार्पज गुदि आबाद क्रेडिट ससाइटि गायसननायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे सांग्रांथि आरो जथायनाय हाबाफारि खुंफुंदों। बारग' आलफा सोद्रोमाफोरजों दाजानाय समबाय रामसारबार STG एन्ड ए क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडजों खुंजानाय बे हाबाफारिया पर्बतझरायाव जादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया जथाय आबाद, माल्टि क्रपिं आदबफोर आरो मिरु रायजो आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सोरखारफोरजों एमपेक्सनि थाखाय होनाय गुवार मददजों लोगोसे हेफाजाबारि आफादफोरनि गोबां मुलाम्फाफोरखौ दिन्थिफुंनाय। बाहागो लागिरिफोरखौ आबाद आरो गामियारि जौगाथायखौ सालायनायाव हेफाजाबारि आफादफोरनि गोनांथार बिफावनि बागै फोरमायनाय जादोंमोन। गागि मावख'गिरिफोर, रोंग'साफोर, फुंखा सुबुंफोर आरो नाबार्ड आरो एपेक्स बेंकनि थान्दैफोरा सांग्राङै बाहागो लादोंमोन। एमपेक्सआ माबोरै जायगायारि रांखान्थिफोरखौ सोलायनो हायो आरो जिउ राहाखौ जौगाहोनो हायो बेनि सायाव सावरायनायखौ बांहोदोंमोन। बे हाबाफारिया अरायथा आरो गाव-सोनारनाय गामियारि रांखान्थि दानायाव सुबुं समाजजों सामलायजानाय हाबाफारिफोरनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन, जाय बाहागोआरिफोरखौ हेफाजाबारि मडेलखौ बोजबना लानो थुलुंगा होदों। थामथि खौराङाव दङ, आसामनि सोलोंथाइ खोन्दोनि थाखाय गेदेर थुलुंगा, जौगाथायनि थाखाय 85 कौटि रां गनायथि होबाय। आसामाव सोलोंथाइ खोन्दोखौ बांहोनायनि फारसे मख'जाथाव दावगानायाव सोलोंथाइ मन्थ्रि बिफान, गोजौ सोलोंथाइ बिफानआ बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनो आरो सोलोंथाइयाव समानथिखौ जौगाहोनो थाखाय गासै 85 कौटि रां गनायथि होदों। रायजोआव गोजौ सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनायनि थांखिजों गंसे मुंदांखा मुलुगसोलोंसालि आरो गंसे फरायसालिमायाव बिथायारि सानज'थाय सुबिदाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय 55 कौटि रां थि खालामनाय जादों। बे हाबाफारिया फरायसाफोरनो मुलुग थाखोनि सोलोंथाइनि आबहावा होनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बेजों लोगोसे आथोन सोफादेरनाय आरो इकुइटि हाबाफारियाव बिथांमोननि साबसिन मोनफुंनायफोरनि थाखाय मोनथाम जिल्लाफोरखौ सिनायथि होनाय जादों। बे जिल्लाफोरा जाबाय बरपेटा, धुबरी, तिनिसुकिया। मोनफ्रोमबो जिल्लाया आथोनारि समानथाय आरो थाफादेरनाय सोलोंथाइखौ जौगाहोनायाव गावसोरनि नाजानायखौ दावगाहोनो थाखाय गासै 10 कौटि रां मोनगोन, गासै 30 कौटि रां। बे फोसावनाया मोनसे थाफादेरनाय आरो दावगालु सोलोंथाइ खान्थिनि फारसे आसामनि दावबायनायाव मोनसे गोनांथार आगान, जाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा दैदेननायाव रायजोनि दैदेननायनि नोजोरखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ, टेट आनजादनि गोदान फारिलाइ फोसावबाय। 3 जानुवारिनिफ्राय मोननो हागोन एडमिट कार्ड। 19 जानुवारियाव टेट लिरनाय आनजाद खुंनाय जागोन। आसाम गेजेरारि सोलोंथाइ बिथोनगिरिया ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट टेटनि थाखाय गोदान समफारि फोसावदों। बेबायदियैनो 19 जानुवारियाव टेट लिरनाय आनजाद खुंनाय जागोन। आनजादा सिगाङाव 29 दिसेम्बराव खुंजानांगौमोन। आनजादनि थाखाय साननैसो थाबावनायजों आनजादनि फराफारिखौ हरखाबै सोलायनाय जादोंमोन।
50 नम्बरनि सानखान्थिखौ 5 डिसेम्बराव गोदानै फोसावजानाय आनजादनि फराफारियाव सोफादेरनाय जादोंमोन। बेबादि थासारियाव आनजाद होगिरिफोरनि मोनसे हानजाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम सौहैदों। बिजिरसालिया बे आयदानि गोथौथिखौबो गनायथि होदोंमोन आरो शुक्रबारखालि 29 डिसेम्बरनि सोलायै खमैबो 15 उफ्रा साननि उनावसो आनजादखौ खुंनो बिथोन होदों। बे बिथोननि उनाव गेजेरारि सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि ममता हजाया मैया सागान होनाय आरो बिथोननि गेजेरजों आनजादनि गोदान समखौ फोसावो। बिथोनाव बुंनाय जादों दि 3 जानुवारिनिफ्राय बिनायसाफोरा टि वेबसाइटनि गेजेरजों एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन। बाथि खौराङाव दङ उदालगुरियाव सानै उन्दै बिदा-फंबायखौ खास्रि बिसियै बुथारदों। बिदा बाथुलखौ हमदों, बुथारनायनि हाथियार बोखांदों। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथायाव आसामनि उदालगुरि जिल्लायाव गौरब शर्मा आरो कौशिक शर्मा मुंनि सानै उन्दै बिदा-फंबायखौ बुथारनाय जादों। टंला जातीय बिद्यालयाव फारियै थाखो 5 आरो 6आव फरायनाय बिदा-फंबायफोरा शुक्रबारनि फुङाव फरायसालियाव आनजाद थांनायाव गोमादोंमोन। अखानायैनो गोथै सह'खौ मोन्नाय जादों, जाय कलाइगाव ओनसोलखौ सोमोनांहोदोंमोन आरो दुखुनि थासारियाव गोग्लैहोदों। बे मुगैथाव बुथारनाया थागिरिफोरखौ मोदै गहोदों, जाय बिसोरो फिननाय आरो लाइमोन हौवासाफोरनि थाखाय गोख्रै न्याय खान्थिनि थाखाय गाबदों। जेराव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो, बुथारग्राफोरनि थासारि आरो थांखिफोरखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। बेनि गेजेराव गुवाहाटीआव गुबुन मोनसे जाथाया आरोबाव गिथावना थासारि सोमजिहोदों। सनिबारनि फुङाव भांगागड़नि सिलाराय नगर ओनसोलाव सासे सिनाय मोनै सेंग्रानि गोथै सह' मोन्नाय जादों। गांसे गुफुर शार्ट आरो गोसोम पेन्ट गाननायजों थैनाय सुबुंनि खुगायाव पेन दंमोन, जाय दावराव-दावसिनि इसारा होदोंमोन। जायगानि सुबुंफोरा दा सन्देह खालामगासिनो दं दि फेग्रा मुवा बाहायनायनि सोमोन्दै माखासे गावारि खिथेर होखानायनि जाहोनाव गाज्रि गेलेनाय जानो हागौ। बिथांमोनहा ओनसोलाव पुलिस पेट्रलिंनि आंखालखौ सोंखारिदोंमोन, जाय बे दायनि थाखाय मोनसे बिहोमा होग्रा जाहोन जानो हागौ। बिबानगिरिफोरा गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायबाय आरो आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरनो थांखि लादों। बेबादि मोननै दुखुनांथाव जाथाय, गोख्रैनो मोनसेनि उनाव मोनसे, गासै आसामाव हारिफोरखौ सोमोनांहोदों आरो भुगिनांनायफोरनो बिसोरनि मोननांगौ न्याय होनो थाखाय बांसिन गोहोम गोनां रैखाथि आरो बेफोरबायदि केसफोरनि थार नायबिजिरनायनि गोनांथि जादों। 6थि खौराङाव दङ रायजो सोरखारा गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारि जागायदों। बयनिबो थाखाय आदार रैखाथिखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नोजोरारि दैदेननायाव रायजो सोरखारा गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारि जागायदों। 15 डिसेम्बराव गिबि खोन्दोनि जाफुंसारजोबनायनि उनाव नैथि खोन्दोआ दिनै 22 डिसेम्बर आरो 28 डिसेम्बराव जागोन। बे हाबाफारिखौ रेबथुमजानाय मुलाम्फा मोनग्राफोरनो गोनांथार फुंखाफोरखौ मान होनो थाखाय महर होनाय जादों। जानुवारि 2025 मायथाइनिफ्राय आरजाथाव नखरफोरा प्रधानमन्त्री गरिब कल्याण अन्न यजनानि सिङाव बेसेन नाङै माइरं मोननो हागोन, जाय गासै रायजोआव उखैनायखौ फोजोबस्रांनाय आरो आदार रैखाथिखौ रोखा खालामनायनि थांखिजों मोनसे गाहाय हाबाफारि होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ चटियायाव पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय, नंखाय सनाजों लोगोसे सासेखौ हमदों। चटियायाव नंखाय सनानि बेरेखायै रैखाथिनि जाफुंसार फोसावनाय। पमखेडी बिश्वनाथनि लेङाइ पुलिस सामलायगिरि बिशाल गगैनि दैदेननायाव मोनसे चटिया पुलिसनि हेफाजाबाव मोनसे आन्दोनि सुलुङा चटियार सरखेजटियाव नायग्रोमदोंमोन आरो नंखाय सनाजों लोगोसे जामिनुल हकखौ खानो हादोंमोन। सिग्रोमग्रा हानजाया जामिनुलनि न'निफ्राय नंखाय सना आरो सना बानायग्रा मुवाफोरजों लोगोसे सना गलिनायाव बाहायजानाय खैला बोखांनो हादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।